Hello friends, फरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दा फाइनली गुड न्यूज बेनजाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकल टेस्टनि एडमिटआ लिंकआ एक्टिभ जाबाय नोंथांमोना बयबो डाउनलड खालामनो हासिगोन बेनो जाबाय CSB निफ्राय दा CSB निफ्राय नोंथांमोना जि पोस्टआव नोंथाङा एप्लाइ खालामा मानो मोननैबो नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन बेनो जाबाय अप्शन क्लिक हियरआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय गावगावनि माखासे डिटेल्सखौ होनानै एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन दा गोबाव खालामा जों थांसै नैबे क्लिक हियरआव थुनाय लोगो लोगो A to Z नोंथांमोना गावगावनि एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानांगौ आरो फिजिकल टेस्टआ नोंथांमोननिया एडमिटआव गासैबो डिटेल्सआ थागोन आरो लोगोसे नोंथांमोननिया डेट वाइज थागोन दा बेखायनो नोंथांमोना मा खालामनांगोन स्टेज 1 जाहैबाय मबाइल नाम्बार जाय मबाइल नाम्बारा बै समावहाय रेजिस्टार दङमोन बेखौ बाव एन्ट्रि खालामनांगोन ओके देन बेनिफ्राय मेल आइडि खौ नोंथांमोना बाव एन्ट्रि खालामनांगोन बेनिफ्राय सार्चआव थुनांगोन जि सार्च थुनाय लोगो लोगो नोंनिया मा पोस्टआव नों एप्लाइ खालामदों गासैबो डिटेल्सआ बेयावनो शो जागोन ओके देन अब्ला जोङो मबाइल नाम्बारखौ थुनाय लोगो लोगो मा जागोन जे नोंनाव OTP थांगोन ओके बे OTP खौहाय नोंथांमोना एन्ट्रि खालामबासो नोंनि जि पोस्टआव एप्लाइ खालामदों नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौहाय मोननो हागोन दानिया जोङो नायनोसै एडमिटआव मा दङ मा गैया गासैबो डिटेल्सखौ जोङो नायनोसै दानिया सार्चआव थुनाय लोगो लोगो OTP खौहाय नोंथांमोना 1 मिनिट टाइम मोनगोन बेनि गेजेराव साबमिट खालामनांगौ दानिया जोङो साबमिट खालामसै आरो बेनिफ्राय लारि नोंनि एडमिटआ शो जागोन दा जों साबमिटआव क्लिक खालामबाय देन साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नायदोनै मोननै पोस्टआव आं एप्लाइ खालामदों ग्रेड 1 आरो लोगोसे कार्डआव एग्जाम्पल दा बेबायदि नोङो फैगोन बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन डाउनलड एडमिट कार्डआव क्लिक खालामनांगोन आरो डाउनलड एडमिट कार्डआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना गावगावनि एडमिटखौ मोननो हागोन दानिया जोङो डाउनलडआव क्लिक खालामनोसै बे जाबाय ग्रेड 1 पोस्टआव दानिया नोंनि फट' डिटेल्सआ गोजौआव थागोन आं बेखौ शो खालामासै दा एड्रेसआ जाबाय नै फिजिकल फिटनेस टेस्टआ जाहैबाय हरिनागुरि हाई स्कुल प्लेग्राउन्ड आं जायखौ बुंदोंमोन थांनाय बार भिडिअआवहाय दा बेनो डेट जाबाय 11 जुलाइ नाथाय 6 निफ्राय स्टार्टिं जागोन दे 6 निफ्राय स्टार्ट जागोन बे ग्रेड 1 पोस्टआ बेनिफ्राय लास्टआ 11 जुलाइ दा उदालगुरि हिसाबै आंनि 11 जुलाइ दा नोंथांमोना बबेनिफ्राय नायदों कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय नाथाय डिस्ट्रिक्ट वाइज जागोन ना जि जागोन नोंथांमोना बेखौहाय एडमिटआव गासैबो डिटेल्सखौ मोनगोन नाथाय उदालगुरि हिसाबै आंनिया 11 जुलाइ लास्टआव मोननो हादों देन टाइमा जाबाय 6 निफ्राय 9 AM नोंथांमोना मोनदों नै बेखिनिखौ नायदो दाना इन्सट्राक्शन्स एन्ड गाइडलाइन्स दङ डिउरिं फिजिकल टेस्ट नोंथांमोना मा रिपर्टिं टाइमाव सहैथारनांगोन एग्जाम सेन्टाराव बा फिजिकल टेस्ट सेन्टाराव बेनो जाबाय 6 निफ्राय 9 AM नि गेजेराव बिनि उनावबा नोंखौ एलाउ खालामनाय नङा ओके एन्ड फिजिकल टेस्ट हैनो थाङोबा नोंथांमोना मा जि माखासे नांगौ जानाय डकुमेन्ट्स ओके जेरै अरिजिनेल एडमिट कार्डआ कल लेटारा बेखौहाय नोंथांमोना लांफाथारनांगोन ओके अरिजिनेलखौ लांफाथारनांगोन बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनानै लांफा लोगोसे फिजिकल टेस्ट हैनो थाङोबा नोंथांमोना गांसे ID जेरैहाय अरिजिनेल पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड बा DL नोंथांमोना एनि वान नोंथांमोना इनक्लुडिं एडमिट कार्ड लांफाथारनांगोन फिजिकल टेस्टआव थाङोबा आरो माखासे फट'कपिस पासपोर्ट फट' नोंथांमोना लांफाबानो जाबाय ओके देन बेनिफ्राय गासैखौबो जेरेक्स कपि खालामथारनांगोन बेखिनिखौ जों मिथिबाय दा फिजिकल टेस्ट होनायाव माबाफोर जुदि इन्जुरि जायोबा बेखौ CSBआ जेबो दायित्व बा रेसपन्सिबिलिटि लानाय नङा बेखौ बिथांमोना होखादों आरो दानिया गासैबो स्टेज हमना ला फिजिकल टेस्ट हैनो थाङोबा माखासे स्टेज डकुमेन्ट्स भेरिफिकेसन माखासे गोबां रोखोमनि प्रसिडिउर थायो नालाय बेयाव नोङो एटेन्ड जाथारनांगोन जुदि एबसेन्ट जायोबा नोङो केन्सेल जागोन ओके बेखायनो गासैखौबो जि बिथांमोना टेस्ट लादों बेखौ नोङो एटेन्ड खालामथारबानो जाबाय ओके जेरै हाइट सुनाय चेस्ट सुनाय ओके डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनाय बेखौहाय नोंथांमोना जाहाथे गासैबो एटेन्ड खालामो देन फिजिकल टेस्ट हैनो थाङोबा मा ड्रेस गाननांगोन बेनो स्पर्ट्सनि गानबानो जाबाय स्पर्टिं गानबानो जाबाय हाफ पेन्ट गानबानो जाबाय जुथा गानबानो जाबाय ओके गावनि सेफटिनि थाखाय दा बेखिनि आरो बेखौ इसेबां बुंनो गोनांथि गैया बेनिफ्राय डिसिप्लिनाव थानांगोन बेखौ बुंदों बे गाइडलाइन्सखौ नोंथांमोना गावगावनि एडमिटआव नायबानो जाबाय ओके देन बेनिफ्राय नोंथांमोना फिजिकल टेस्ट हैनो थाङोबा माबाफोर जुदि डेमेज जायोबा लाइक गावनि पार्सनेल प्रपार्टि जेनेबा हमना ला मबाइल फन बेग बा आदार प्रपार्टिस लाइक डकुमेन्ट्स गोमायोबा बेखौहाय CSBआ जेबो दायित्व लाया होननानै बिथांमोना बुंदों आरो ओके देन बेनिफ्राय बिथांमोना माखासे गाइडलाइन्स होबावदों बेखौ नायना लादो जाहाथे बेखौ आं बुंबाय थाला दा ड्रेसआ बेनो स्पर्ट्सनि गानबानो जाबाय ओके देन बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड लां अब्लानो गासैबो माने क्लियार जागोन आरो दा बेनो एडमिटआ रिलिज जाबाय नोंथांमोना डाउनलड खालामदो आरो बे फिजिकल टेस्टआ 6 जुलाइनिफ्राय जानानै लास्ट 24 जुलाइ बेनिफ्राय आगस्टआव एग्जाम जानानै सेप्तेम्बराव नोंथांमोना साख्रि मोनहैनाय चान्सआ दङ दा बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोना फिजिकल टेस्टखौ मोजां पास खालामनो हायो